हौवा गोनां गोनांसो न' मोनो हौवा गैयिफोरा मोना सरखारनि फैसा फैबाबो हौवा गोनाङा मोनो हौवा गैया मोना आरो जब कार्डफोरनि फैसा फैयो होनदोंसो जब कार्डनि माबा मोनो निजे खस्थ' खालायनानै जाबा मोनजाबाय मोनजे मायबा नोंसोरनियाव मायबा सरकारनिफ्राय मुस्रि कम्बल साथा बायदिसिना फैदों नामा फैयाखैना खस्थ' खालामनानै बायनाय गोजासो गासिबो रावनिबो थाइसेबो मोनफेराखै दासान्दि जेबो फैखायाखैना बे थाम्फै अरजानासो दोङो बुरिया थाम्फै अरजादों आयं मुस्रिबो गैबावा गैया गैया मुस्रिबो गैया लानांगौबा फैसायानो गैया मा खालामनो जोंलाय बेमार जायोब्ला ओरैनो थैना थांनांसिगोन आरो ना थैना थांनांगोनथ' आरो बोराय गैया नालाय गिबियावनो आंनि गासै लोगो नोंथांमोननिसिम खुलुमनायखौ जासिहरग्रोबाय आरोबाव लोगोसेनि खेबसेयाव जय हिन्द लोगोफोर आं दा मोनसे जायगायाव दंफैयो सनाजुलि बेयाव गोबां जोंहा बर' बिमाफोर दङ बे बर' बिमाफोरनि दुखु दाहाया माबायदि माने सरकारा माबायदि नायफिननिफ्राय ओरैबायदि बाथ्रा बुंदों फंसे थांनाय बोसोरावनो जब कार्डनि खामानि मावदोंमोननो जब कार्डनि खामानिखौ टटेल 6 दिन मावदो थांनाय बोसोरसे जाबाय बेनिफ्राय बिसोर दिनैसिम जब कार्डनि फैसाखौनो मोनाखै ओरैबायदि दुखुनांथाव बेनिफ्राय न' बायदिसिना सरकारनिफ्राय मोननाय बे बुस्थुआ माने जिर' आरो 100आव जिर' बेनिफ्राय लोगोफोर नोंसोर आंनि बे भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय था अब्लानो नोंथांमोना बुजि मोनगोन बे जायगानि मानसिफोरा मा बुंदों जाब्रा मुलि नांगौ आंनो बोरै मुलि फानमारो ना मा खबर मोजां माबायदि हाल साल माबायदि सोलिगासिनो नोंसोर मोजाङैनो खामानि दामानि मोजाङै सोलिगासिनो मोजां होनबा मोजां जायो लाजिनाङा बेनिफ्राय आं फंनैसो बाथ्रा सोंनि हा जोंना माने सरकारा बर' सरकारा गोबां मानसिफोरखौ अमा लांफै दाउ लांफै नोंसोरनि गामियाव सोरबाफोर दाउ अमा मोनदो सरकारनिफ्राय रावबो लाबोनानै फिसिफैयाखै नुवाखैबो फिसिफैनाय नोंसोरो इउटुबाव नायगोन माने बर' हारि लैहोर दाउ अमा लांफै फिसिफै हा जेबो मिथियाबो नोंसोरो मिथिगौ जेबो रावबो खबर लायाखै रावबो खोन्थाग्रा गैया नामा नोंसोरनि दङ खोन्थायो होमबाबो जों लाया आरो लायदों माबा मा होनोमोनलाय मानि मोनलाय बे एनजिअ ना मा बिदिसो खोमा दा गैया आरो ना जों फिसियाखै आरो फिसियाखै मा कारजि फानदों मादै आयंआलाय मा फानदो आयंखौनो होनगोन आं थाइजौ फानदों थाइजौआ गोदै दायो ओरैनो लांगोन आं गोदै सरकारा दाउ अमा लांना फिसिफै होनदों नोंसोर गामियाव दाउ अमा मोनगोन ना मोनाखै मोनाखै जेबो गैया नोंसोर दाउ अमा मोनबा फिसिगोन ना फिसिया फिसिगोनलै आबा मोनबा फिसिगोन रावबो बेयाव गिदिर मानसिफोर गैया नामा जेनेबा रावबो खोन्थाग्रा गैया रावबो खोन्थाग्रा गैया गासैबो गाव गावनिखौल' माथो होनबालाय मिडियाआव बुंसोयो जोंहा बर'नि गिदिरफोरा दाउ अमा लांफै फिसि दाउ अमा फिसिनांगौ जेबो गैया आदि रखमसोनो माथो खोनादों फासपातालनिखौ जेनेबा नोङो फेदेरनानै 8था हरनानै मानैल' मोनो नोंखौ लानानै माथो लायाखौलाय मानो इउटुबाव मा होनाय जाया बिदि होनना बुंदो जोंथ' खोनागासिनो दंना बिदिनो नङा जि खोनादो बेखौनो बुं जेबो गिनांगौ गैया ओंखायनो जों लाया गामियाव सोर रायलायदो बेखौनो खोन्था बिलाया माने गुन्दैनि दामा सेरसेयाव 15 थाखा 16 थाखा नों बेखौ जुदि लानानै 10 मानि गेजेराव नोङो अमा फिसा फाथालसे मोनबाय दा 10था जाबाय 10थानि गेजेराव 8था हरना नों मानैल' मोन मा लाब थानो एक लाब थाया बेखौ जों नाङा बे डाइरेक्ट आरो बिदिसो ओमफ्राय गोदान न'फोर फैदो मायबा गामिफोराव हौवा गैयाबाबो मोनाखै आबा जों हौवा गैयाबाबो बिधुबाबाबो मोनाखै हौवा गैया बिधुबाबाबो रावबो होआखै फानबायालाय गैया इबो हराखै फानबाया हराखै बेखौनो फानथिङो अन्थाइ देयो जायो जों अन्थाइ देयो दिनै आं थांदोंमोन बेयाव अन्थाइ देनायाव गैया सेमनै देना फैदो जों सेमनै ने आखाया थाइजौआ मा दाम थाइजौआ 10 थाखा मोनथामजों गोदै ना गोदै दा बायगोन दे आङो दे
बिदिसो जाना दंबा रावबो जेबो मोनखाथाराखै रावबो फैया नामा गैया गैया नोंसोरनो मायबा खोन्थाफैग्राबो रावबो गैया गैया खोन्थानो जानो रोंबा जा जाय मानसिया गोनां बिसो मोनो आबा जाय मानसिया गोनां माने जायनाव दंखायो बेसोसो मोनदो हौवा गैयि मानसि हौवा गैया रावबो नायफिनग्रा गैया न' बायला जिला जाना दंबाबो रावबो नायफिनग्रा गैया जोंखौ होमबा आंसो ना भट बै दारायनांसिगोन जोंनि न'आ माबायदि आं भट दङ दारायनोसै होमबा न' दाराय जोंनि न'आ माबायदि जानानै दं गामिया बबेखिनियाव नोंसोरना आं नोंसोरनि गामियाव हाबजोबगोन बे मोनसेयावनो थांबानो मोनो गामि ना दे आं हाबजोबगोन दे दिनै हाबला आङो नेक्स्टआव आं हाबगोन दे गामियाव दे नोंसोरनि न'फोरखौ नायगोन दे गासैनिबो न'फोरखौ नायगोन आं बेनिफ्राय आं खोन्थिगोन मानसिफोरनो हौवा गोनां गोनांसो न' मोनो हौवा गैयिफोरा मोना सरखारनि फैसा फैबाबो हौवा गोनाङा मोनो हौवा गैया मोना आरो जब कार्डफोरनि फैसा फैयो होनदोंसो जब कार्डनि माबा मोनो निजे खस्थ' खालायनानै जाबा मोनजाबाय मोनजे खस्थ' खालामाबा मायबा नोंसोरनियाव मायबा सरकारनिफ्राय मुस्रि कम्बल साथा बायदिसिना फैगोन नामा फैयाखैना निजे खस्थ' खालामनानै बायनाय गोजासो गासिबो रावनिबो थाइसेबो मोनफेराखै जों दासान्दि जेबो फैखायाखैना बे थांखि हरजानासो दङ बुरिया थांखि हरजादो आयं मुस्रिबो गैबावा गैया गैया मुस्रिबो गैया बिसि लानांगौबा फैसायानो गैया मा खालामनो जोंलाय बेमार जायोब्ला ओरैनो थैना थांनांसिगोन आरो ना थैना थांनांगोनथ' आरो बोराय गैया नालाय नोंसोरो ओरैनो नोंसोरखौ मा समाव बेलासियाव लोगो मोनो ना बांसिन गामिफोराव नङा ओरै गामियाव थाङोब्ला बेलासि लोगो रबिबाराव फैबा हले फुङाव लोगो मोनगोन बेलासियाव लोगो मोनगोन ओमफ्राय बेलेग रबिबार एबा बांसिन लोगो मोनो ना गामि गामि बेलेग दिनावबा लोगो मोना जों अन्थाइ देयो सबजि फानदो मावनानै जानांसिगोन उपाय गैयाना बर' हारि उपाय गैया सोर नायफिननो पुरा কি খবর বড়িয়া মাছ লোকাল না লোকাল মাছ লোকাল মাছ ভালো পিছল লম্র মাदै লোকেল লোকেल लोकेल नंगौना नङा नैयो बेफोरो लकेल नङा मा खबर मादै मोजां ना मा खालामनो ना मावनानै दखान होनानै जायाबा मा जागोन दखानखौ बेयावल' होयोना गुबुनावबो लाङो बेयावल' होयोना आं ओरै बागानफारानिफ्राय आं ओरै अन्थाइ देनाव थांदोंमोन मा नायदो मा बायनायदो आबैमोन मैगं फानदो बेयावल' फानो ना गुबुन गुबुनावबो लाङो सलिनो हायो बेयावनो फाननानै हायो न'खर सलायनो हायो माने बेनि मानसियानो फानबाय बेनियानो बायबाय देरना गुबुननिथ' रावबो फैया आं नोंसोरखौ नुबा बोरैबा मोनोलै मोखां सोम सोम आजिब बोरैबा मोनो मा खालामनो बोरै मुलि नांगौ आंनो खेबसे नोंनिफ्राय लांबावबाय आं बोरै मुलि बे मानि नेमुनियानि गोजा गासैबो मोननो नागिरला जोंनिथिं रावबो बानायग्रा गैला गिना बुथारा दानिया बुथारला मोजां आब' गामिनि बबेनिफ्राय लाबो बेफोरखौ जोङो बाजाराव लायो जेनेबा बे बेयावनो फानो आरोना सोलिनो हायो उपाय गैयाना मा खालामनो आलु मा फानदों नोंलाय ओरैनो सब जानो फैनानै लाइन मारिनो फैदो बोरायजों लाइन मारिनो फैदो अमा गाइखेर लादों आदिया मा लाइन मारिनो फैदोयाव फैयाखैलै फिसाफोर आं ओरैनो अमा मेख्ला खालामनो फैयो माथो लाइन मारिनोसो फैदो होनना बुंदों बुरैफोरा गासिबो बै बोराय सासेया सिख्लाफोरजों लाइन मारिनो फैयो बेनि बुरैफोर आं नङाबाथ' जाया बाजारा स्रि जायो बाजारानो जाया नों नङाबा स्रि जायो फैनानै खेब ओइ सिख्लाफोरजों एदावबाय थायो आङो सिख्लाफोरजों ओइ कर'ना जानायाव बिजि सुनाय माखाया अरदावबायो मेजेरबायो सेस आरो एकदम दा गारिखौनो हमनोनो हाया जायो आरो उपाय गैया गोख्रों जानायनि सिख्ला सासेबा दखानावलाय मानसि कन्ट्रल नामा नोंसोरखौ नुबा नोंसोरनियाव फैबा गोसोखौनो बोरैबा मोनोलै आं
एसे हौवा गैयि मानसि गथ'निफ्राय हौवा मानसि गैला जोंफोरखौ सोर नायग्रा दं दिनै गामियाव मानसिफोर दंबाबो बेबायदि जोंफोर बेसे खस्थ' मावनानै जायो सोर मिथिनो जोंसो जादों जोंसो मिथिगौ रावबो नायफिनग्रा गोदान सरखारनिफ्राय रावबो जेबो खबर लाफैथाराना फैथाराना गामियावनो नों दाबायदि माबा मोनसे जाना थादोंबाबो रावबो नायग्रा गैया गामियाव मानसि गैया नामा गामियावथ' इलेक्सन टाइम दं खोमा दंबाबो बेबायदि आरो ओंखारसैना बिदुबानिबो नोंसोर जेबो मोनथारा होमबायनोसै दा मोनदोंबाबो बे गोनां गोनां हौवा गोनांफोरासो मोनो दा बिदबानि माबा माबि जाय मानसि थानायफोर आरोना बेफोरसो मोनो दा उरा दयनि मोननायाबो गैया जोंफोरा मोना हौवा गोनाङासो मोनो हौवा गोनांफोरा बख'दों आरो जादों जोंफोरा गैया गैयिखौ गैयि जब कार्डनिबो जेबो गैया नोंसिनिया हाबा ओरैनो मावबोनाय जादों जोङो इमान खस्थ' हौवा बायदि जाबाय जोङो जब कार्डनि खदाल लालायनानै जाबाय जोङो गैया थाइसेबो कारेन्टआबो गैया ओरैनोसो मावखांनानैबो फैसा हाबाखै नोंसोरनि कार्डफोरखौ सोरबा लांनानै फैसा बननाथ' जायाखै रिनु बानायनायफोराव लांनाय जादों आरो रिनु बानायदोंमोन ना गेरेसानो लांजोबदो रिनु बानायखांनाय ओमफ्राय नोंसोरनि माबाफोरखौ लांजोबदो नोंसोर जेबो गैया नामा दा कार्डआ दङ फैसा हाबाखै नोंसोरखौ मालाबा आखाइ सुहि हो होननानै फैसा हाबगोन बिदि बुंखाय खालामो नामा खालामा बिदिबो गैया साननो लागा इमान हौवाफोरबायदि खदाल लालायना जाबोदों जोङो रोगादों मावबोनाय जादों थाइसेबो गैया थलासेनिबो दाम गैया ओरैनो मा खैदिनसो मावनाय ओरैनो खैदिना सानबा सरकारनि खामानि मावनाय थाइसेबो गैया खैदिन जादों उद्दरनदों 6 दिन खै मास जाखो बे थांनाय बोसोरावनो बोसोरसे जाबाय थांनाय बोसोरनि सरकारनि फैसाखौनो मोनाखै नोंसोरो गोदान सरकारनि खामानिमोन ना नंगौ गोदाननियानो थांनाय बोसोर लोगोफोर माने बोसोरसे गाहाम जालांबाय बे जायगायाव जब कार्डनि खामानि मावनानै फैसा मोनिया एसे दुखुनांथाव जोंनि बर' गामियाव गावबा गाव जे थेवब्लाबो आं हानायमानि नोंसोरनि माबाखौ देखायनो नाजायो हा नोंसोरनि प्रब्लेमखौ आं हानायमानि देखायनो लुबैयो आरो फैनाय समाव मोजां बुङो आरोना गैलाबो आरोना बुरा मोनखांबालाय मानसु जोंखौलाय मानो नांबावगौ जानो बेफोरखौलाय गैया रावबो नुसुवा औ आरो माबायावबो जोंबो गस्ला रानना होदो आरो फैसाबो लांदो जोंनोनो लांदो अन्थाइ देनायाव रायलायदोंना आं दिनैबो फैदोंमोन दिनै मानसि बुरजा मोनासै फैगौबायमोन आं फैलायगोन मालाबा